खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय दिनै 10 डिसेम्बर बिटिसि बिसायख'थिनि नैथि एबा जोबथा खोलोब। दिनै अदेबानि 10 डिसेम्बर बिटिसिनि जोबथा बिसायख'थि। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गासै मोन 19 बियाबफोराव भट सोनाय हाबाफारिया फुंबिलिनि 7:30 निफ्राय बेलासिनि 4:30 गेजेराव जागोन। मख'नो गोनांदि बिटिसिनि नैथि अदेबानि जोबथा खोलोब बिसायख'थिनि थाखाय बिटिसि खुंथाया गोख्रों नोजोर होदों। मोननै जिल्ला क'क्राझार आरो चिरांनि गासै बिजाथि आरो भटारफोरनिसिम बड'लेण्ड आपडेटनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरबाय। नैथियाव दङ मिरु केबिनेटआ गासै हादर नाङैनो फ्रि मदि वाइफाइनि सायाव गनायथि। मिरु केबिनेट जथुमनि गेजेरजों हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मोनसे गेदेरथार जारिमिनारि बिथांखि लादों। बे बिथांखिनि जोहै भारत हादरनि सिङाव थानाय गासै नोगोरारिफोरानो मोननो हागोन फ्रि वाइफाइ, जायनि थाखाय हादर नाङैनो 1 कोटि डाटा सेन्टार बेखेवनाय जागोन। केबिनेट जथुमाव गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बेनि गेजेरावनो मिरु मन्थ्रि प्रकाश जावडेकार, रबिशंकर प्रसाद, सन्तोष गंगवारीमोना बे बिथांखिनि सायाव फोरमायथि होयो। हादर नाङैनो जानो गोनां बे वाइफाइनि थाखाय 1 कोटि डाटा सेन्टार गायसननायजों लोगोसे मोनफ्रोमबो रायजोआव सरकारा पाब्लिक डाटा अफिस बेखेवनाय जागोन। थामथियाव दङ प्रमद बर'नि गारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। बिटिआर हालामाव बिसायख'थिखौ लानानै दोंहाव थासारि। मैया मोनाबिलि समाव 11 नं बावखुंग्रि बिटिआर बियाबनि सिङाव थानाय नायगावआव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'नि गारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौ अन्थाइ खुबैदों। बे जाथायनि सायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'खौ गाग्लोबनाय दायनिगिरिखौ 12 घन्टानि गेजेरावनो पुलिस बिफाना हमनो नांगौ होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। ब्रैथियाव दङ मुलुगनि सासे जौ गोहोगोरा आइजोनि फारिलाइयाव 2 भारतारि। मुलुगनि सासे जौ गोहोगोरा आइजोफोरनि गिबि जायगायाव थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो जार्मान हादरनि लेङाइ बेंगिरि एन्जेला मार्केलनि मुङानो दं। मख'नो गोनांदि आमेरिका हादरनि गोदानै सायख'जानाय लेङाइ हादरगिरि कमला हेरिसननि मुङाबो बे फारिलाइयाव दङ। गुबुन फारसेथिं भारतनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन आरो बाय'कननि गायसनगिरि किरण मजुमदारआ 2020 मायथाइनि फरबेसआव फोसावनाय मुलुगनि सासे जौ गोहोगोरा आइजोनि फारिलाइयाव दं। बे फारिलाइयाव भारतनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामनआ 41 थि जायगायाव आरो किरण मजुमदारआ 68 थि मासियाव जायगा मोनदों। बाथियाव दङ सनु सूदआ 10 कोटि लन लादों, बन्दकआव दोनदोंमोन 8 सम्पति। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सूदआ 10 कोटि लन लादों आरो बन्दकआव दोनदोंमोन 8 सम्पति। फावखुंगुर सनु सूदआ लकडाउननि समाव गोबां सुबुंफोरखौ मदद खालामदोंमोन। गोबां मानसिफोरानो सनु सूदखौ सुपार हिर' होननानै बुंदोंमोन। लोगोसे लकडाउननि समाव आसामनिबो गोबां खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ आसाम फारसे दैथायहरदों। जानाय लोंनाय थानायनि गासै बेबस्थानि बिबानखौ रुजुदोंमोन। गोबां सुबुं खामानि गैजायैखौ खामानि होनाय, न' गैजायैनो न' होनाय बायदि गेदेर बिबानफोरखौ आखायाव लादों। रिपर्टनि बादिब्ला बिथाङा 10 कोटि रां सुख'नो थाखाय मोन 8 सम्पति बन्दकआव दोननानै 10 कोटि रां लन लानो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।